So lwgw. Shara baynayसोमोन आरो गलालाय आइबो बिसाराव जिरायनानै आं बेबायदि गोलैनांदों एफाराब गोसा एफाराब गोसा स गाइस माने आं नोंथांमोननि सिगाङावहाय दाखालि आङो माने धीर बिलाव थांदोंमोन ना लोगोफोर माने धीर बिलावहाय क'क्राझार धीर बिलाव माने आं साइकेलजों थांनानैहाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोदोंमोन ओमफ्राय माने दिनै आङो बे धीर बिलाव थांनायखौसो आं माने नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदोंमोन माबायदि खस्थ' मोनदों साइकेलजों आं माबायदि खस्थ' मोनदों बेखौसो फोरमायनो नागिरदोंमोन दा सियारखौ आं माने बायनाय ना माने मोनथियाखैमोन आरोना लोगोफोर आसरित गलाम लालाय बेफोराव जिरायाबानो उफाय गैया लोगोफोर दा नै सियारा बायना होबाय सियाराबो गंसेल'खामोन लोगोफोर दा मा जाबावनांगौ नै बहा जिरायबावनो नांला आंनि सियार बे सियारा आंखौ एफाराब गोसा बेबायदि दुलु होदों आंनि बे सियारखौ नाङा आंनि बे सियारखौ स गाइस नांगौबा आं हायावनो जिरायगोन बेफोरबायदि आङो सियार नांबाय थाया लोगोफोर जों गलामनि फिसा बेफोरबायदि सियार बायनायाव जिरायाबा बबे जायगायावथो जिरायबावनो जिखुनु जाया लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय जे दाखालि धीर बिलावहाय थांनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोदों क'क्राझार धीर बिलावहाय आं थांदों नोंथां माने फार्स्ट टाइम थांदों आरो माने साइकेलजोंहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय ब्लग लाबोदों सानब्रै सानबायानो जाबाय लोगोफोर माने आं धीर बिल क'क्राझार धीर बिलाव थांनाया लोगोफोरजों थांदों आरो ना आङो फार्स्ट टाइम आंबो नुफेराखैमोन धीर बिल माबायदि जायगा नाथाय एसे मोजाङानो माने धीर बिलाहाय माने हाजो दं बा दै दङ बिराद मोजां आं थांनानै गावखौनो बिराद मोजां मोनदों एक्सपिरियेन्स मोनदों आरो थांनानैहाय नाथाय साइकेलजोंहाय बुहुत खस्थ' जायो लोगोफोर माने आंबो साइकेलजोंहाय बेबायदि एफाराब गोजान साइकेलजों थांफेराखैमोन फार्स्ट टाइम आं थांदों एक्सपिरियेन्स मोनदों आरो आं गावखौनो गाव माने बुहुत रिस्कमोन लोगोफोर माने साइकेलजोंहाय धीर बिलसिम क'क्राझार धीर बिलसिम माने थांनो बुहुत रिस्कमोन जेराफारसे आंनावबो फैसाबो गैयामोन माने अनलि आंनावहाय 60 थाखाल' दंमोन लोगोफोर फैसायाबो 60 थाखाल'मोन दा लोगोफोर माने आङो बे धीर बिलावहाय थांनानैहाय बुहुत माने खस्थ' जाबोदों माने बुहुत रिस्कमोन जाबोदों मानो होनबा आङो फार्स्ट टाइम बेबायदि धीर बिलाव थांनानै साइकेलजों आरो साइकेलाबोथ' लोगोफोर माने ब्रेकबो गैया माने बुहुत रिस्कमोन ब्रेक गैयैजोंनो आङो थांथारदों माने आं बिराद गोसोथार बिदि माने गोजानाव थांनानै बेफोरबायदि भिडिअ खालामहैनो बा गोजानावहाय बेरायहैनो बुहुत माने आं गोसोथार आरोना माने आङो दा साइकेल बोरायखौ लानानैनो बेफोरबायदि धीर बिलावहाय आं बुहुत खस्थ' खालामलांदों माने साइकेला माबाफोर मोनसे जानांगौबा लिकफोर जानांगौबा बा सेना जनांगौबाथ' बुहुत सेसखामोन आरोना लोगोफोर फैसायाबो आं 60 थाखाल' मोननांदों माने बुहुत रिस्कमोन मालायफोरबायदि बिदि बिदिनो 200 300 400 बेफोरबायदि फैसा मोनलाङा आङो अनलि 60 थाखाल' मोननांदों बुहुत रिस्कमोन दा 60 थाखा फैसाजोंहाय नोङो मिथाइसो जानो ना रुटिसो जानो माने बुहुत रिस्कमोन आरोना दा जेनेबा मिथाइ जानानै थानो हासै दे ओमफ्राय जेनेबा साइकेला माबा मोनसे लिक जायोबा बा सेन जयोब्ला आं माजों खालामगोन ना बावथ' जाथि खुरमा गैया बाय बाहागि गैया आरो नोंनो न' होननानै रावबो होआबाव माने बुहुत गोजान आरोना रिस्कमोन दा माबा मोनसे जाब्रबबा लोमजाबा साजाबा माने दा बिनिफ्राय सोर आयौ होननानै लायनो ना नङा होनबा लोगोफोर बेनिखायनो बुहुत रिस्कमोन जायो आरोना माने साइकेलफोरजों थांनो थाखाय अब्लाबो माने आं गावखौनो एक्सपिरियेन्स मोनदों माने साइकेलजोंहाय थांनानैहाय लाइफआव बुहुत मोजां मोनदों आङो माने बिदिनो साइकेलफोरजोंहाय बिदिनो गोजान माने गुवाहाटि माने गोजानाव आं बिदि बेरायहैनो हादों जाहाथे साइकेलफोरजोंहाय बिदि फैसा थाखा बुरजा मोनलांबाथ' माने बुहुत गोसोआबो मोजां मोनो माने बेरायनो आरोना माने आं बिदि फैसा बुरजा मोनलांफेराखै उन्दै समनिफ्रायनो बिदि साइकेलफोरखौ लानानै बिदिनो 40 थाखा 50 थाखा लानानै बिदिनो गोजानहाय पार्कल खालामहैयो नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअ जे पार्कल खालामनाया गासैबो साइकेलनि सायाव लोगोफोर आरो बिदि आं फैसा बुरजा मोनलांफेरा दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों माने आं बुहुत खस्थ' बुहुत रिस्कमोन जादों आरोना माने धीर बिलावहाय आं फार्स्ट टाइम गोबां सेंग्रा सिख्लाफोर थाङो बुहुत सेंग्रा सिख्लाफोर थाङो आं सानाखैमोन माने धीर बिलावहाय बिदि सेंग्रा सिख्लाफोर थाङो होननानै आं सानाखैमोन आरोना ओमफ्राय आं नुहैनानै बुहुत माने गोसोआनो बिराद सोलायबोजोबदों आरोना लोगोफोर माने बिराद रिस्कमोन बिराद दुखुनांथाव मानो होनबा साइकेलजोंहाय बेबायदि थांनानै आं बुहुत खस्थ' जाबोदों जुदि साइकेला माबा मोनसे लिकफोर जानांगौबा सेनजनांगौबा बुहुत माने रिस्कखामोन आरोना लोगोफोर बुहुत रिस्क माने आं बेफोरबायदि खस्थ'खौ माने जेबो साना आरोना लोगोफोर माने खस्थ'नि फिथाइयासो गोदै जायो नालाय लोगोफोर आरो माने मानसिया माब्लाबाबो खस्थ' खालामनानै थैया लोगोफोर ओंखायनो आङो बुहुत
गावखौनो गाव एक्सपिरियेन्स मोनदों माने बे धीर बिलआवहाय आं थांनानैहाय साइकेलजों थांनानै आरोना माने साइकेलाबो ब्रेक गैया मालायनावथ' साइकेला मालाय डेन्जार आंनाथ' जेबो ब्रेकबो गैया आरो डेन्जार जाजोबनाय साइकेला दा बेजों थांनांगौआ बहुत रिस्क मोनखा आरोना फाग्ला बायदि आयु ओरैबायदि आरो देहाबो आहा थिग नङामोन आरो माने मोदोम साख्रायनाय जादोंमोन मोदोम साख्रायनायखौ लानानैबाबो आङो बहुत खस्थ' मस्थ'यैबाबो थांथारदों आरोना आङो माने आङो बिदि गोजानाव थांनो बिराद गोसो आङो फाग्ला ओरैबायदि पार्कौर खालामो ओरैबायदि माबानो आङो एक्चुवेलि बे धीर बिलआवहाय आङो पार्कौर खालामहैनो शुटिं खालामहैनो होननानैसो आङो थांदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो पार्कौर बारबोनो मोननाय जायासै आङो मोनसे मोननैल' बारबोनो हानाय जाबाय मानो होनबा गोजान जायगाथ' माने बहुत रिस्कमोन माने जानला मोनला बारजाया माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बिराद उसुबिदा जायो आरो जा साइकेलजोंबो थांनाय दा बहुत रिस्कमोन आरो लोगोफोर नोंथांमोनाबो जायनाखि साइकेलफोरजों बिदि गोजानाव थाङो नोंथांमोनाबो मिथिगोन आरो माबायदि खस्थ' जायो दा जों बेफोरसिम थांदों जों दा एसे खस्थ' मोनदों आरो जोंनि गोसोआवसो एसे साननाय फैयो आरोना ओंखायनो आं बुङो लोगोफोर माने साइकेल बोरायाबो गारि मथर बोरायाबो बा मबाइल बोरायाबो माने मानसिनो साक्सेसफुल होयो आरोना साइकेल बोराया जेबो होआ खामान होआ होननानै बुंनो हाया लोगोफोर साइकेल बोरायाबो खामान होयो दासिम नोंथांमोना नुबायना बे आंनि साइकेलाहाय बहुत दासिमहाय बहुत सोलिबोदों गोजानाव बेफोरबायदि पार्कौर शुटिं खालामनो हैनो मोन्दों बहुत गोजानाव थांनो मोन्दों आं बिराद एक्सपिरियेन्स मोन्दों लोगोफोर जाहाथे आं आसा खालामो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनाबो नोंथांमोनाबो साइकेलफोरजों बेफोरबायदि गोजानाव थांनानै भिडिअफोर खालामहैनो हायो बा नोंथांमोनाबो बेरायहैनो हायो आं बेखौनो आसा खालामो लोगोफोर आं बहुत खस्थ' मोन्दों माने देहा गाज्रिखौ लानानैबाबो मोदोम साख्रायनायखौ लानानैबाबो आङो बे धीर बिलसिमहाय आं खस्थ' मस्थ'यैबाबो थांदों आरो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोनखौ आं सापर्ट खालामनो थिनो जाहाथे आङो बेफोरबायदि इउटुबफ्राव थाइसे थाइनै फैसा मोनोब्ला आं बहुत माने गोसोआबो मोजां मोनगौ बा गोजानावहाय माने पार्कौर शुटिं खालामनो आं बिराद मोजां मोनगौ आरोना ओंखायनो नोंथांमोनखौ आं आर'ज गाबो आदा आबौमोन आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन जेनाखि आंनि सानसुमा नार्जारी इउटुब चेनेलखौहाय सापर्ट खालामगोन बा साबस्क्राइब खालामगोन होननानै आं नोंथांमोनखौ गासिखौबो आर'ज गाबनाय जाबाय बा आसा खालामनाय जाबाय साबस्क्राइब खालामथार लोगोफोर बा आदा आबौमोन माने साबस्क्राइब खालामाबाथ' नोंथांमोननिसिमहाय नटिफिकेसनबो थांनाय नङा आरो आंनि जेनाखि भिडिअ गोदान हगारनाया नोंथांमोननिसिमबो थांनाय नङा आरो ओंखायनो साबस्क्राइबखौ खालामना लाथार आदा आबौमोन जों बर'जों बर' सापर्ट खालामलायोबासो जों बर'आ खौसे जागोन आरो मेगन सानो नाङा लोगोफोर माने सापर्ट खालामलायनायासो मानसिनि देरसिन गुनि बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आर'ज गाबो सापर्ट खालाम आं बहुत खस्थ' मोन्दों माने धीर बिलआवहाय बहुत एक्सपिरियेन्स मोन्दों आरो बहुत हाजोआबो डेन्जारखा माने आं बाव बहुत मोजां मोन्दों आरोना ओंखायनो आं नोंथांमोनखौ आसा खालामो सापर्ट खालाम जाहाथे आं गोजानावहाय थांनो हायो एक्चुवेलि आङो दिनै भिडिअखौ बेखिनियाव खालामनाय जासिगोन लोगोफोर माने आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों कारिगावआवहाय आङो माने पार्कौर शुटिं खालामहैनो नागिरदों आरोना दा दिनाबो बारा मोजां नङा ओरैनो अखा हालाबायनो नागिरबाय ओंखायनो आङो खस्थ' मस्थ'यैबाबो दिनै लायसै आरो ओंखायनो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोननाय जासिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर स' बाय